सिमां नों बेफोरखौ मा रोंखो मा सोलोंखो नों बेफोरनि सायाव मानो लाग्रा जाखो सम आरो बोथोरानो थिनखाबाय जेब्ला आंलाय आरो माथो बुंबावनो बे नङाबानो थानो हायैसो जालांबाय आं दाना नोंलाय मानो बेयाव फैनानै आंनि लोंनायखौ बादा होफैदों बेफोरबायदिजों गोजोमनानै थायोब्ला नोंनि देहाया मा जालाङो सिमां आंनि देहाया मा जायो मा जाया बेखौ सोंनो नों सोर नों मानो आंखौ सानफ्रामबो डिस्टार्बल' खालामबाय थायो सिमां नों मोनथिया नामा बेफोरबायदिनि सावबायब्ला देहा खहा जायो जुदि नों दाबायदियाव माबा मोनसे जायोब्ला नोंखौसो नायगोन नोंखौसो जोथोन लागोन नोंखौसो डक्टरनाव लांगोन आंनि देहाया मा जायो मा जाया बियो आंनि सायावसो थागोन बेखौ नोंहा बुंनांगौ जेबो गोनांथि गैया नंगौ आंहा रावबो आंगो गैया बेनिखायनो आं बे बुहुमाव थांना थानांगौनि जेबो गोनांथि गैया जेब्लासिम आं थांनानै थागोन अब्लासिम आं थैनायनि लामाजोंसो आगान सुरबाय थागोन सिमां नों फाग्ला जादों नामा मानो बेफोरबायदि फाल्थु बाथ्रा बुंदों फाग्ला आं बै समनिफ्रायनो जाबोखादों जेब्लानिफ्राय आं हारसिं जाबोदों सिमां प्लिज नों आंनि जिउनि सोमोन्दै जेबो मिथिया बेनिखायनो नोंहा आंनि सायाव बुंनांगौनि जेबो गोनांथि गैया अन्नानै नों आंनि जिउनिफ्राय जानगार जा थांफुदोब्रा दंबा र' आमनां न' नादो है ना नालै ना माला सोरनि ना हो नादो दे नादो बायोलां बिदिबाथाय ओइग्रान आंना फेसबुकआव भिडिअ होबाबो माबा भिउसानो फैया जादोंलै बैसिनि भाइरेल भिडिअआ बेखौ होदोंमोन आं है र' थाथ' मा जाखो $1 गैयालै फेसबुकआव सयथिबो मा जाखोथाय फल'वार्सआ दंमोन थाइसेबो गैले होननायनिसो जाबाय ओमफ्राय नोंहाथ' अरायसो थांगोनलै आंहा अरायसो थांगोन लाबो थांफुवा है मोनाखैमोनलै फाग्ला बे मोनसे भिडिअखौनो हाजार आपल'ड होनानै बहा भिउस मोननो मा भिडिअ होबावनांगौरा कन्टेन्टखौनो मोनला भिडिअ होबाबो भिउसबो फैया डलारबो फैया थानो नोंहा आंहा ओरै थांसै ओइ सोमब्राम फैलै फैथ'लै होद मानोरा फैथ' सारा हरला एसे दै एसेल' हर मोनाखैमोन मा जाखो बेखौनो जानो एवदां बहा थांना फैखो है ओरै थाबायहैला बायदोंमोनलां दुखु जादोंलै दुखु हाब मानि दुखुब्रा नोंहालाय सोमब्राम दुखुलै दुखु फेसबुकआवबो इउटुबावबो भिउसानो फैयाखै $1 मोनाखै बेनिखायनो दुखु आं मिथिबाय तुद मालायनि जानला माला भाइरेल भिडिअफोरखौनो गोदाव सोराव हगारलाबायब्रा नोंसोर मालायनि पार्सनेलफोरखौनो केसेस जागोनथ' नोंसोर मालाबा केसेस जासिगोन सोर साबेसेखौ केस होनोब्रा हाजार हगारो माथो आंलाय मालाय हगारखान्दाखौसो हगारो फैसाल' मोननांगौलै भिउसल' मोननांगौ होनबानो खामायनो हायो आंथ' आंनि फट'खौ मोनसेबो हगारा मालायनि भाइरेलनो मानो बेफोरखौल' होयो आं होनबानो फैसा खामायनो हायो आं नाथाय दासान्दि मा जादोंथाय भिउसबो फैया डलारबो गैया बेनिखायनो बेरायहैला बायदोंमोनलां बेफोरबायदि ससियेल मिडियाजों बारा खेला खालामजायालै भाइ बेफोरबायदि मालायनि पार्सनेल जानाय भिडिअफोरखौ भाइरेल भिडिअफोरखौ जानला मानला हगारलाबायनाङा नङाबा उनाव हाबहरगोनबो भाइ बिसास खालामजाया
नोंसोर गावबा गावनि भिउसनि थाखाय साबसक्राइबारनि थाखाय फलोवार्सनि थाखाय मालायनि जानला माला पार्सनेल भिडिअफोरखौ हगारलाबायो नाथाय बै हगारजाग्राफ्रा बेसेबां दुखु मोनो बेखौ नोंसोर मिथिगौ सोरबा सोरबाथ' लाजिनानैनो गावनि जिउखौनो फोजोबना लालाबायनायखौ खोनाया नोंसोर बेफोरबायदि लामायाव आगान सुरनाङालै भाइ बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ ससियेल मिडियाआव हगारनायजों समाजखौ मोजां खालामनो हाया गाज्रिसिन गुबुंलेसिनसो खालामो जोंनि बर'फोरनि खर'नि साननाय मेलेमा एसे आलादालै माबा मोनसे गाज्रि भाइरेल भिडिअ नुबाथाय बेखौ जानला माला शेयार खालामगोन नायगोन नाथाय माबा मोनसे मोजां गियान होनो हानाय भिडिअ लाबोयोब्ला बेखौ शेयार खालामनायाथ' गोजाननि बाथ्रा नायबावनाय नङा जाया बोफ्रामा होननानैसो कमेन्ट हरलाबाय थाबावगोन बेनो जोंनि बर'फोरनि हुदाया बेनिखायनो आं ब्लार खालामना होबावोसो सोरबा सोरबाथ' ब्लारखौनो खालामलायबावा ओरैनो होयो बेफोरनोथ'लै गाज्रिया मिन्थिखायो ससियेल मिडियाआव थाबाय होनबाथाय सासे सानैल' नङा सारा प्रिथिबियानो नुजोबो साला गावनि हारिनि होननानै स्रोद स्रोद लाखोमानो हनै आंसो मोनगोन होननायनि फेसबुकनो इउटुबनो जानला मोनला होलाबायो होद आंखौसो बुंखोना माखो आंलाय आंखौसो बुंनो बायदि मोनबायलां नोंखौल' होनाखैब्रा आङो बे फेसबुक इउटुबफ्राव जानला मोनला भाइरेल भिडिअ हगारलाबायग्राफोरखौनो बुंदों आङो मा नोंहाबो बेफोरबायदि होलाबायग्राखाय गोसोआवना होनो नामा होद नोंदेन आंखौसो बुंथारदोंलै होद दा हेबगोनसोलै नों थांजानाय नङालै बाव थांदो साला गाव बिदिखाय गोसोआव नांदो आसोला बहा थांनो सोमब्राम है गामियाव ओरैनो गिदिंहैला बायदोंमोन आं नोंहालाय बहा थांनो सिमां मोननाव थांनो आङो न'आवसो दंना गैयाथाय मानसिया दासो बैयाव नुबोदों आं हारसिं जिरायगासिनो दङ आंनिफ्राय सादा बिनानै जालायबावदों सादा जालायबावो आरो बियो जायाबा माथो नों मिथियामोन नामा थ' आं मिथियामोन सिगारेट जौखौल' बाहाय सानोमोन आं जाजोबो आसोला बाहायजोबो गासिखौबो हजम आंथ' जौखौनो लोंबावा जौ लोंबावोसो बियो होद थांदो लोगो हमहैदो बैयाव दं मानसिया दे सिमां मा खालामबाय थादों नों बेयाव नुवाखै मा खालामदों माखौ सोंफ्लाबाय थानो मोजां मोनो नुदों बावदोंसो आं सादा जादों हा बहा सादा जानाय नुखो नोंलाय गोदाव सोराव सादायानो गैया आंनाव गैमारादा गैमारादा गैयालै गैया मा सादा जालाबाय दङ आंलाय नै दांग्रोमनो गैया गोदाव सोराव बुङो बेले बे जायाखै होनलाय बेलाय माथो मालायनि जायैखौ नोंहालाय मा नांजाबाय थायोब्रा आंखौलाय सिमां नांजानायनि बाथ्रा नङा नों एसे बुजिदो नों बेफोरबायदि बाहायबाय थाब्ला नों उनाव मा जालांगोन जानाय जायैया बे आंनि सायावसो थागोन नोंहा बेखौ बुंनांगौ जेबो गोनांथि गैया आरो नों आंखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थानो नों आंनि आंगोबो नङा बिदिबा नोंनि आंगा सोर सिमां नों सोर बादा होआ मानिगोन नों मिथिखाया नामा आंहा रावबो आंगो गैया होननानै आरो आं रावनिबो बादा होनाय मानिया सिमां नोंनि देहाखौ नोंसो जोथोन लानांगोन गुबुना नङा नों मिथिखासेयावबो बेफोरबायदि निसाखौ बाहायब्ला नोंनि देहाया मा जालांगोन आंनि देहाखौ जोथोन लालायैया बे आंनि सायावसो थागोन बेखौ नोंहा खरस होनांगौनि जेबो गोनांथि गैया आं मा बाहायो मा बाहाया मा खालामा बेखौ नों जेबो नांजानो नाङा सिमां नों बुजिनो सोलोंदों ना नों मानो बेफोरबायदि बाथ्राल' बुंबाय थायो आंनि बुजिनायनि सायाव बाथ्रा बुंनानै नों आंखौ लाजि दाफोनांसै सिमा आरो नों आंखौ बेफोरबायदि दिसटार्ब दाखालाम
सिमाया मानो आंनि निसा बेसाद बाहायनायखौ एसेबां मानि हेंथा होबाय थायो? नंगौ, थारैनो सिमाया आंखौ मोजां जाजानो लुबैयो। नाथाय आंनि बे अख्रा गोसोआसो मानोबा सिमानि बुंनाय बायदि खालामनो गोसो जाया। आंहा रावबो आंगो गैयिनिफ्रायनो, आइ आफाया आंखौ नागारलांनायनिफ्रायनो आंनि बे जिउआ हारसिंनो गोसोबायदि खालामनो सोलोंदों। सिमाङा मानो बेफोरबायदि निसा बुस्थुजों मानो एथ'ग्राब गोदोनानै थागोन? गावनि जिउनि फारसे एसेबो साननो रोंला। गावदि माबे लामाजों थांगासिनो दं। फारसेजों उन्दै समावनो बिमा बिफा गोमा जाबाय। हारसिं जिउआव हारसिङैनो दुखु खस्थ'जों सहायना थानांगौ जाबाय। बेफोरबायदिनि थाखायनो गावनि जिउनि फारसे जेबो साननो रोंला। निसा बुस्थुखौल' बायग्रा जाबाय बियो। थेवबो मानो आंनि गोसोआ सिमांखौल' हास्थायो। गोसोजों हास्थायनायल' सानैनि गोसोआ मिलायलायाबा बोरै मोननो? आं मानो सिमांखौल' सानग्रा जागोन? थारैनो सिमांखौ जोबोर मोजां मोनो आरो मोजां मोनबाय थागोन जिउ जोबजासिम। थासखौ गोदान बायनानै लाबोखादों आं आसोलफोर। खेला जोब्बाथाय नोंनो बिसिबाय थाखायोलै दे बेलथायबायलै नोंना बेलथायबायलै नोंना ब्र'। बोरै जाखो बुहुनियाव बेलथायबायसो आंना। दाख्लैनि साराय थिनस'खौ बोखांना लानांगौ लाना हिन्जावा रायदों। फाग्ला नोङो हावलाखौबो दाख्लै आंनिफ्राय लानायखौ होफिनाखैलै। होगोनलै होगोन, बे 500ल'खौनो एफाराब थेंकिं होनबाय थायो नामा? बोरै जाखो? मा घन्टा बायदि थास फैग्रा नालाय। आंना फैबायलै एसे मोजाङैनो खिन्थु। देलै होदो। दे होदे। ओइ फाग्ला नोंसो। देलै हो नोंसो। आसान मोजां गैयालै आंना। ओइ गोरान। आंसोब्रा नायनि जाहांबालै नोंसोर। थास मोजां फैयाखै होननाया बोरै बेनाव होलै गोरान। मोजां फैखोब्रा। आंसो जाम्बाफोर। हाय गाइस, नोंथांमोनखौ आंनि सोमब्राम चेनेलाव बरायबाय। नोंथांमोना नायलांबायल' था। आं दा जेराव थाङो आं देखायगासिनो। आंनि भिडिअ'खौल' नायलांबाय था, होमबानो नुनो मोनगोन। नोंथांमोननो ओरैबायदि डेन्जार भिडिअ' लानानै फैदों आं दिनै। नोंथांमोना आंनि चेनेलावल' नायलांबाय था आरोखि ना। देखायगासिनो आं। स्किप खालामालासे नायबासो इन्ट्रेस्टबो जागोन, डेन्जारबो नुगोन। नोंथांमोना आंनि चेनेलावल' नायलांबाय था। नोंथांमोननो ओरैबायदि दामाखा भिडिअ' देखायनो नागिरदों, ओरैबायदि नायलांदो। नै बिथांमोना थास गेलेगासिनो। बिथांमोना गेलेबाय नै। सोर मोना देखायगोन आरोखि ना आं। मा जाखो? नोंथाङा माबायदि मोनो गेलेनानै? खनसे मोनाखै नामा दाबो? फाग्ला खनसेनो जोबथारबाय नामा? बेफोरबायदि जानला मोनला भिडिअ होलाबायनो जानला मोनला सारा प्रिथिबियावनो गावखौ गाज्रि होननानै ससियेल मिडियाआव देखायना लानो सानदों नामा नोंसोरलाय? जाम्बानो बेफोरबायदि जानला मोनला भाइरेल भिडिअ हगारनायनि थाखायनोथ' बिमा बिफा बिदा बिनानावजों ज' नायजाला इउटुबफोर फेसबुकफोर। बेफोरबायदि भाइरेल हगारनानै बोरै जानांगौ? एसे बुजिलायदोब्रा। नोंसोरबायदि ससियेल मिडियाआव ओंखारग्रा मानसियानो जुदि बेफोरबायदि जानला मोनला भिडिअ हगारोब्ला अब्ला बै इयुननि फंबाय बिनानावफोरा मा जालांगोन? नोंसोरबायदि ससियेल मिडियाआव ओंखारग्रा मानसिया मोजां बाथ्रा बुंनानै मोजां फोरोंनानै मोजां गियानसो होनो नाजानांगौ। नोंसोरजों जायालै। बेफोरबायदिनि थाखायनोथ' बे जोंनि बर' इउटुबारफोरा मोजां भिउस, मोजां लाइक, साबसक्राइबारल' मोननो थाखायनोथ' जानला मानला भिडिअ भाइरेलखौ हगारलाबायो। नोंसोरो बेफोरबायदि ससियेल मिडियानि थ्रुयै फंबाय बिनानावमोनखौ मोजां गियान, मोजां फोरोंनोसो हानांगौ जोङो। जोंनो जुदि गाज्रि खामानि मावनानै गाज्रि खामानिखौ खिन्थाना लायोब्ला अब्ला जों फंबाय बिनानावफोरखौ मा बुजायगोन? माखौ फोरोंगोन? नोंसोरनो एसे सानना नायलाय। जाबायथाय दे, माखौ रायलायबाय थागोन? दे गेलेदो। हट मबाइला, मालाय मबाइलाव दे रान, गोदानफिन आंबो। नोंसोर जायालै। आंखौसो गोदाव सोराव भाइरेल खालामलाबायलै नोंसोरो गोदाव सोराव भिडिअ हगारनानै। बुरबक, नों बायदिया थांबाबो लस गैया। औ होद, जोंनि भिडिअ बानायनायखौ मेगन सायोलै बे। माबा बुंबाय थायो। दे रान दे। जोंबो भिडिअ बानायनानै एसे मोनो नालायब्रा। माथो होनोब्रा। बेनिखायनो बिराद मेगन सायोलै बे। फाग्ला, दे रान। नोंहाबो बे थास गेलेनायखौनो फाग्ला भिडिअ खालामथारबाय नालाय। जेबो जाया बेफोरबायदिया। दे रान। रानदो दे। दाख्लैबो आंखौहाय
बैसिनि भाइरेल भिडिअ हगारनायखौ बुंदोलै बियो फाग्लाया। बिदिनोखालै इयो बिदिनोखा। केसलै फैसाया थगायलायनाय गैया। दा मोनायाव लोंनांगौनि खोथा दं। आयौ सिमा नों आंखौ बेयाव मानो लाबोदों? सिमां मा नों बेफोरबायदि जुवा गेलेनाय निसा बाहायनायजों गोना थानोसै नामा? गावनि इयुन जिउनि फारसे एसेबो सानला। आंहालाय माथो सानबावनांगौ दङ? आंलाय जेब्लायबो हारसिंखा आरो हारसिं थालांगोन, हारसिंनो थैलांगोन। हारसिं होननानै बेफोरबायदि जौ जुवाजों गोदोसोनानै थाबाय थाब्ला नोंनि जिउआ मा जालांगोन सिमां? नोंहाबो सानसे संसार जानायनि सम फैगोन, बिसि फिसा नायनांगौनि सम फैगोन। नों बेफोरखौ सानदोंना सिमां? संसार जानो सिमा जों बायदि गोरिब निखावरि नखरनि मानसिफ्रालाय बहाथो संसार जानायनि बाथ्रा साननो हानो? सानबाबो ओरैनो सानगारनायसो जाखायो। मालाय दानि जुगनि सिख्लाफोरा साख्रि आवलाखौसो नागिरखासै। जोंफोरबायदि गोरिब निखावरि सुबुंखौलाय आरो बहाथो नोजोर होबावनो? आरो आंलाय बिमा बिफा गैजायै मावरियासो बाव। बेफोरबायदि बुंनानै बाथ्राखौ आरोबाव दाफुलावसै सिमां। जायखिजाया नों दिनैनिफ्राय जौ जुवा निसानिफ्राय गोजान थानांगौ। सिमा नों बे फंसे बाथ्राखौ आंखौ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों, नाथाय आं बेखौ मानिनो हायाखै आरो बेफोरबायदिखौ बादा होनानै नों आंखौ डिस्टार्ब दाखालामसै सिमा। मा बिदिब्ला नों बेफोरनिफ्राय जानगार जामारा? सिमा आं बुंबायना आं गारनो हाया होननानै। नों आंखौ बादा दाहोसै सिमा प्लिज। सिमां नों मानो एसेबो बुजिया? मानो इसेबां अख्रा? आं बुजिया। जायनि गोसोआव दुखु जादों बिसो मिथिदों। आंसो मिथिगौ आंनि गोसोआव मा सानदों, मा जानो लुबैयो। नोंहाबो बेफोरबायदि बिमा बिफा गोमाजानायमोनब्ला बेफोरखौ मिथिगौमोन। आं हारसिं थानाय समाव सानो थैनानै थांनो, मानोना आंहा बुहुमाव रावबो आंनि गैखाला। बेनिखायनो आं थांनानै थानायनिबो जेबो गोनांथि गैला। सिमां नों मानो बिब्दि बुङो? नोंजों लोगोआव आंबो दंना। सिमा नों बेफोरबायदि बुंनानै आंनि गोसोखौ दसे समनि थाखाय गोजोन होनो दानाजा। दसे समनिल' गोजोननाय नङा सिमां, अराय समबो आं नोंजों थाफागोन। सिमां आं नोंखौ मोजां मोनो, आं नोंखौ मोजां मोनो सिमां। सिमां आं नोंखौ मोजां जाजानो लुबैयो। नों जौ जुवा निसानिफ्राय गोजान जादो। सिमा नों आंजों थानानै आंखौ मोजां मोननानै गावखौनो दुखुनि फुख्रियाव गब'होनो दा सान। जेसेखि दुखु दाहाजों भुगिनो हाथों मानो आं जेखौबो गिया। नोंल' जौ जुवा निसानिफ्राय गोजान जा। नाथाय सिमा जेबो नाथाय गैया सिमां, नोंल' आं बुंनायखौ मानिदो आरो आंखौ जुलि लानानै संसार जालांगोननि इयुननि थाखाय सानखादो।
थाथ'दो सिमा आं थांनोसै